खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि गंफ्रोमबो VCDCआव नलेज सेन्टार गायसननानै गामिफोरजों थोंजों इन्टारनेट कानेक्सन खालामनो नाजानाया जाफुंसिगोन। गंफ्रोमबो VCDCआव नलेज सेन्टार गायसननानै गामिफोरजों थोंजों इन्टारनेट कानेक्सन खालामनो नाजानाय बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि थांखिया मोगथां महर जानो थांगासिनो दं। बे बाथ्राखौनो बुंदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलुत स्वर्गियारिया। नंगौ, प्रमद बर'नि नोजोर आरो थांखि बायदियै 40 नं रौता बियाबनि सयकिया सुबुरि VCDCनि सिङावबो दिनै नलेज सेन्टार गायसननायखौ बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलुत स्वर्गियारिया बेखेवनानै होबाय। बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायबावोदि रायजो राजाफोरा थोंजोङै अफिसारफोरजों अनलाइन भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों जथुमा लाना एबा रायजो राजानि जेंनाखौ फोरमायना जेंनाखौ सुफुंनायनि लामाबो थोंजोङै मोननो हागोन आरो रायजो राजाफोरा बे नलेज सेन्टारनि गेजेरजों इन्टारनेटनि गासै सुबिदाखौबो मोननो हागोन होननानै फोरमायो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलुत स्वर्गियारि बिथाङा। खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथां मावफुं सोद्रोमा नीलुत स्वर्गियारिया मा बाथ्रा बुंखो आबुङै मिन्थिनानै लानि फै। आं गिबियावनो जोंनि बिटिआरनि चिफ मानिजाथाव प्रमद बर' सार बिथांखौ साबायखर जासियो। बिथांनि मिजिं, बिथांनि थांखि आरो बिथांनि भिजन मिशन जे मोनफ्रोमबो VCDCआव नलेज सेन्टार जि बानायनायनि मोनसे थांखि बियो दिनै मोगथां महर मोनबाय। रौता समस्तिनि सिङाव सयकिया सुब्रि VCDCनि नैबे लांगोनायाव नलेज सेन्टार जि मोनसे बानायनाय बे बानायनाय न'आ दिनै कमप्लिट जाबाय आरो बेखौ बानायखांनायनि उनाव नैबे नलेज सेन्टार न' सिङाव जोंहा गोबां इन्टारनेटनि फेसिलिटि थागोन। नैबेहाय मा होनना बुङो अनलाइन बेबस्था थागोन। नैबे न'आव जोंहा भिडिअ कनफारेन्सिंनि जि बेबस्था बेबो थागोन। जे माबा मोनसे जोंनि बिटिआर ओनसोलाव जुदि मिटिं बा समस्या बा जोंनि बिटिआरआव बहाबा जुदि माबा मोनसे मिटिं जादोंब्ला बेखौ अनलाइन बेबस्था जों नायनो हानाय आरो क'क्राझारनिफ्राय सोरबा सासे अफिसारजों जुदि डाइरेक्ट जोङो रायलायनोब्ला नैबे नलेज सेन्टारनि गेजेरजों जों नैबे ओनसोलनि रायजो राजाफोर आरो नैबे VCDCनि सिङाव थानाय गासैबो रायजो राजा बिथांमोना नैबे नलेज सेन्टारनि गेजेरजों जोङो जोंनि जि माने जेंना बेखौ सुफुंनायनि मोनसे लामा आरो बेखायनो दिनै जोंनि मानिजाथाव बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ जोंनि 40टा समस्तियाव थानाय जेसेबां VCDCफोर दङ बे VCDCआव नलेज सेन्टारखौ बानायनानै जोंनि गामिजों इन्टारनेट कानेक्सन माबायदि खालामनो हायो बिनि मोनसे जि थांखि बे थांखिया मोगथां महर जानो थांगासिनो दङ। गतिके आं बेहाय जोंनि बिटिआरनि चिफ मानिजाथाव प्रमद बर' बिथांखौ खनसेबाव साबायखर जासियो। मा थागोन बेहाय माने मा थागोन माने इन्टारनेटनि फुल फेसिलिटि थागोन। भिडिअ कनफारेन्सिंनि जि बेबस्था भिडिअ टिभि गासैबो बेबस्थाफोरा थागोन आरो सोरबा जुदि गामिनि रायजो राजाफोरा माबा मोनसे जुदि इन्टारनेट बेबस्था जुदि मोननो हायाखैब्ला नैबे नलेज सेन्टाराव फैनानै बाहाय इन्टारनेटनि बेबस्था माबा मोनसे एप्लाइ खालामनांगौनि बेबस्था दङब्ला बे नलेज सेन्टाराव फैनानै एप्लाइ खालामनो हानायनि जि सुबिदा बे सुबिदाया कमप्लिटलि नलेज सेन्टारनि गेजेरजों जागोन। क'क्राझार नोगोरनि RNB लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नम्बर 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकाव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।